बुंनाय बादि फैगौ मार्च दाननि 14, 15 आरो 16 बर' माहारियारि फरायसा आफादा चिरां जिल्लानि नैबे बेंटलनि जांख्रिखां फोथारावहाय बे 3rd एनुअल कनफारेन्स आरो बेजों लोगोसे फर्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेखौ लोब्बा लानानै दिनैहाय जोंनि रिसेपसन कमिटिखौ अफिसियेलि बेखेवनाय जाबाय। गिबियै बनसुनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे आरो नैबे लाइ खुन्थियाखौबो गायसननाय जाबाय। आसा खालामदों फैबाय थानाय समाव दि फर्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेव आरो 3rd एनुअल कनफारेन्स बनसुनि बेयावहाय बयबो रायजो राजा बिथांमोना फैनानै जोंनि मानगोनां आलासि बिथांमोननि जि थांखि जि फोरमायनाय आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मावनायखौ मोजां मोननानै जे जोंनि गेदेमा जोंनि मानगोनां मेघालयनि चिफ मिनिस्टार जाय बिथाङा गाहाय आलासि हिसाबै जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन आरो बिथांनि जि जोंनि सायावहाय बर' हारिनि सायावहाय जि आलादा रायजो मोननो थाखाय जि मदद हेफाजाब होगोन बे बिथांमोननि बिबुंथिखौ खोनासंनो थाखाय बिथांमोना फैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा बेयावनो जोंनि मानगोनां त्रिपुरानि राजा प्रदुत बिक्रम देब बर्मा बिथाङाबो आलासि हिसाबै नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै बिल प्रदेश बिग्रानि जे MP राजकुमार राउत बिथाङाबो जे जोंनि बर'फोरनि आलादा रायजो बिनायखौ जे सापर्ट दङ दा बिथांमोनहाबो बिल प्रदेश बिदों गतिके बिथांमोनहाबो सापर्ट खालामनो जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे दे जोंहा दिनै भारतआवहाय फिसा फिसा रायजो बिग्रानि आफादगिरि जोंनि मानिश तामां बिथां जाय JNU आव प्रफेसर जे बिथांमोनहाबो गुरखालैंड बिदों दे बिथाङा जे स्मलर नेशनेल फेडारेशन अफ निउ स्टेट्सनि जि आफादगिरि बे बिथाङा जोंखौहाय थांनाय समावहाय हांख्रायदों आरो बे आफादावहाय जे जइन जानानै जे जोङो फर्मेलि एखेलगैयैनो फिसा फिसा आलादा रायजो बिग्रा सारा भारतनिया खौसेयै सोमावसारनांगौ होननानै जोंनि सायावहाय बिथाङा रिक्वेस्ट खालामदों दे बिथाङाबो बे हाबाफारियाव फैनानै दे जोंनि बड'लेण्ड रायजोनि आलादा रायजो बिनायनि सायाव बिथांमोनहाबो मदद होफैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै फिसा फिसा रायजो बिग्रानि स्टुडेन्टस दैदेनगिरि जेरै मिथिला आलादा रायजो बिनायनि स्टुडेन्टस लिडार्सफोर विदर्भ प्रदेश बिग्रानि स्टुडेन्ट लिडार्सफोर बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि नर्थ इस्टनि जिहेतु ट्राइबल स्टुडेन्टस लिडार्स बिथांमोन जेरै मेघालयानि खासि गार' आरो अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि जोंनि आसामनि ट्राइबल स्टुडेन्टस लिडार्सफोर सोरबा जोंना टिवा मिसिं बिथांमोन राभा गोबां जोंनि कार्बि नङा होमबा बिथांमोनाबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लागोन आरो जोंनि बनसुनि जे जोंनि सिमां दं आलादा रायजो सोरजिनायनि बेयावहाय बिथांमोना मैखोम भाबै बाहागो लाफैगोन।